खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बोख्लायनायनि सायाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' बिथाङा गोख्रों रावजों बुङो दि बिथाङा बेबादि बर' थुनलाइनि फिरफिलाखौ बोख्लायनो मोन्थाय मोना। बेयो मोनसे हारिनि माहारियारि फिरफिला। बे गोथार फिरफिलानि सायावनो बर' जाथि हिसाबै थांनानै थानो जों समायखिरा लादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि दिनै सासे गोरामु जाना बिदि हारिनि गोथार फिरफिलाखौ लाजि फोनांनाया दुखुनांथाव बाथ्रा। बिथांखौ जों बयबो सोंखारिनांगोन। लोगोसे बिथांखौ जों बेबादि खालामबावोब्ला आयेनारि राहा लानाय जागोन जाहाथे इयुनाव बेबादि मावा। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बर' हारिनि गिदिर गोलावफोरा गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फरायहोनांगौ, अब्लासो बर' रावा गुवार जागोन। लोगोसेनो बर' रावा गोजौ फारसे दावगाबोदों। नाथाय बर' हारिनि एबा बर' रावनि बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि सुबुं अनजिमाया खमायबोनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होनना बुंथियो। नैथि रादाबाव दं बड'लेण्ड अमा मावथांखिनि गेजेरजों BTR सरकारा रायजोफोरनिसिम मुलाम्फा मोननायनि खाबुखौ गोख्रों राहा लाना फोसावदों। मोनसे फ्लेगशिप नाजानाया BTR सरकारनि मोनसे गाहाय बिथांखि, जायनि थांखिया BTRआव अमा फिसिनाय दारिमिनखौ गोख्रों खालामनाय। मख'नो गोनांदि BTR सरकारनि बे थांखिफोरा जाबाय सानफायाव 1 लाख केजि अमा बेदरनि दिहुनथाय, सानफायाव 2500 मोजां रोखोमनि अमा फिसा आजायहोनाय। लोगोसे BTR सरकारा माखासे मावनो मावथांखिनि थांखि लानायफोरा जाबाय अमा फिसा आजायहोनाय। जोथोन लानायाव थोंजोङै लोब्बा थानाय गासै 30,000 नखरफोरा बे मावथांखिफोरखौ मावनांगोन। फार्मनि अनगा गुबुन गुबुन मददारि खामानियाव थिसननाय गासै 3,500 मावदांसाफोरा मावनांगोन। उफ्रा गासै सा 1,500 अमा फिसिनायाव, दैथायनाय, फालांगि आरो फाननाय खामानियाव नांथाबनाय आरो उफ्रा गासै सा 25,000 अमा फिसिनायाव अमानो जाहोनायाव गोनांथि जानाय गोथां मुवा बेसादफोरा जेरै जुखाम, सयाबिन, माइ आरिनि दिहुनथाय मुखुब थानाय सुबुंफोरा मावनांगोन। थामथि रादाबाव दं मैया 16 नबेम्बर बर' थुनलाइ सानखालि बर'नि मुंदांखा लिरगिरि मानाव गेदेर बिद्यासागर नार्जारिनि आखाइजों लिरजानाय गांनै गोदान बिजाब फरगटेन हिर'ज बड' फ्रिडम फाइटार्स आरो उदांस्रि सोमावसारनायाव बर'फोर मुंनि गांनै गोदान बिजाबखौ क'क्राझार CITनि ब्रजेन्द्र कुमार सेमिनार हलाव बेखेवनाय जाबाय। बे गांनै बिजाबखौ क'क्राझार CITनि मानाव गेदेर डाइरेक्टर बिथां प्रफेसार A. श्रीनिवास आरो नेदान फाउन्डेसननि डाइरेक्टर बिथां डक्टर दिगाम्बर नार्जारि बिथांमोनहा बेखेवनानै होदों। बिथांमोनजों लोगोसे गोबां मानगोनां आलासि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव BJP राजखान्थि हान्जाया देरहामारगोन नामा? BTRनि मोनबा जिल्लायाव मैखोम राजखान्थि दोलो UPPL आरो BPF थासेयावबो BJP राजखान्थि हान्जायाव हाजार हाजार सुबुंफोरा UPPL आरो BPF हान्जाखौ नागारनानै BJP हान्जायाव लोब लोब हाबफैगासिनो थानाया थारैनो ओनसोलनि सुबुंफोरखौ साननो गोनां खालामदों। मैया क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुर आरो गुमा BJP मण्डलाव खुंनाय जथुम्मायाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे जथुम्मायाव पलासबारि बियाबनि MLA मानाव गेदेर हेमांगा ठाकुरिया, गौरीपुर बियाबनि बारग' MLA बानेन्द्र कुमार मुसाहारि, BTRनि MCLA साजल कुमार सिंहा आरो लोगोसे गोबां आलासि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।
गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि जै।